कार गैयिफोरनि दुखुनांथाव जारिमिन अखा सिजानाय अखा सिजालायबाय सयथि दुखुनांथाव जारिमिनलै गोजांबाय फैबाबो अयथासार गोजांबाय आरो गोजां बोथोरबावसो गोजां बोथोर ओमफ्राय उफाय गैया गारिबो गैजाया नालाय अखा सिजाबाय मोनाबायबो न'आव थाङाबाबो उफाय गैला सिजानानैबाबो थांनांसिगोन आरो अखा बोथोरावबो अखा सिजायो गोजां बोथोरावबो गुसुजों सुजि जायो बाइकफोराव गारिफोराव ओमफ्राय नै आरो हाद्रिबो गोरान बोथोरावबो जि हाद्रि जानाङोना रागा जोंगासै आं गैया फैसा थफ्लाबो मोनाबा थफ्ला मोनलाबो गारिजों सोलायहैथारसिगौ आं लामायाव फैसा थफ्ला मोनब्ला ओमफ्राय आङो फैसाखौ लायाहाय गारिजोंसो सोलायहैगोन मोनोबा आरो मोनना हनै ओमफ्राय मोनलानो दोनबायलै औ दे